दिनै गासिबो कुर्ति सिलायदों नै बेहाबो कुर्ति बेहाबो कुर्ति रानी पिंक बेनाबो कुर्ति गासैबो कुर्ति सिलायनो मोनजोब्बाय बेना बेसिकआनो जोबथ'वाखै आरो बे बेसिक जोब्बाथाय कुर्तिफोरखौ सिलायनो मोनगोन नै बेनाबो आरो कुर्तियानो बेनाबो फिसा फिसा आरो बेसिक जोबथ'वाखै बेहा आरो जा जाबनाय नालाय बेहा दख'ना सिलायदों आरो नै रानी पिंकआवहाय ओमफ्राय बिसोरबा मा मावबाय दङ बिस्रा दख'ना सिलायखांबाय खोना जाबनो नायदों मबाइल नायगासिनो आं भिडिअ खालामनायखाय माने डायलग होखाबाय आरो जाबनायगोन होननानै मावथि होनगोन ना अब्लासो बेहाबो एसे मावथिसाब आरो सिलायगासिनो बाखि बिसोरो बे सिङाव सिलायदों ओमफ्राय बिसोर बाहेराव दङ